जोंहा दा रंजानाय बोथोर रंजालि बैसागो जों बेवहाय रंजादों मोसादों खिन्थु जोंनि गेजेराव जोबोद दुखुनांथाव मोनसे जाथाय जालांदों मैया बेखौ नोंथांमोना जि इउटुबाव नुदों बै लखिमपुर गहपुराव बेवहाय जोंनि बैसागो मोसाखावरि बिथांमोना थांबाय थानाय समावनो ट्रेक्टर गंसे उल्थायनानै बेवहाय 4 मानसिनि जिउ खहा जादों आरो 35 एबा 35 जन मानसिया दाबो गोब्राबैनो जखम जानानै दङ बे जोंनिनो मानसि गोजा बै ट्रेक्टराबो गोदानमोननो आरो मालिका ट्रेक्टरखौ हरनो नागिराखैमोन नाथाय बै ड्राइभारा लोंना लानानै एसे जबरदस्त लाना फैनानै खायलें खुइलें माने सालायनायाव बै ट्रेलारा उल्थायनानै जोबजोबना होबाय बेयाव हौवाफोर गोजा 3 जायगायावनो गोमाखादों आरो सासेया ओरै थांनायाव लामायाव जिउ गोमादों होननानै जों खोनानो मोनदों जों जियानो नङा जायफोरा बेवहाय दुखुनांथाव जिउ गोमाबाय बिथांमोननि जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव गोजोन जायगा मोनो आरो जायफ्रा जखम जानानै दङ बिथांमोना जाहाथे मोजां गोग्गो देहा लानानै मोजां जाफिनो आं बेखौनो इसोरनि सेराव आरज गाबबाय आरो बे जाथायखौ लानानैनो जोंनि नैबे भेरगाव समस्तिनि इएन बा बिटिआरनि इएन मानगोनां बिथां दावबायसा बर'आ बेवहाय थांनो गोनां जादों दिनै आरो बे साननैसोआ बिथांखौ जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा गोबां खामानियाव दायथ' होनानै दोनदों बिथाङा जायगायाव थानो हायाखै रायजो राजा नोंथांमोन दुखु खालामनो नाङा बिथांखौ चिफ सारा जायखिजाया खामानियाव दायथ' होनायनि थाखाय बिथाङा जायगायाव थानो हायाखै मैयाबो बिथांनि खामानि चिफ सारनि खामानिखौनो बिथाङा क'क्राझाराव मावनो थांनांबाय बिनिफ्राय थोंजों दिनै मावफैनानै बिथाङा बे लामाजों थांनानै बै मानसि थैनायखौ माने खबर लानो थाखाय बिथांखौ थिनहरदों बिनि थाखायनो बे प्रग्रामाव बिथाङा थानो हायाखै दा जियानो नङा नोंथांमोना दुखु खालामनाङा बिथाङा जोंनि बिटिआरनि थाखायनो रायजो राजानि थाखायनो खामानि मावगासिनो दं आरो नोंथांमोननि थाखायनो खामानि मावगासिनो दं दा आं बेफोरखौ दोनथ'नोसै जिहेथु बेयाव हारिमु बिलिफां आयदासो थेवब्लाबो आं बे खोथाखौ बुंबाय आङो दिनै मोनसे खोथा गोसोखांदोंमोन जिहेथु आं दाख्लैबो सासे मानसिखौ आं बुंहरदोंमोन जे खासिया फोथाराव बे आंजों आगोलाव बैसागो जानाय बै मानसिफ्रा दङब्ला स्टेजआव आं फैजानो लुबैदोंमोन खिन्थु दङना गैया आं मिथिया बे केप्टेन दादिमोनाथ' गामियाव थाला खोमा आं प्रग्रामाव नुखादोंमोन जे दिनैनि बे हारिमु बिलिफां आयदायाव 6 जन ना 8 जन ना मा दंखायो आं बिथांमोननि मुंखौ आं लास्लाबग'नो हालिया बिनि गेजेराव आं बै रुंसारि पदमनि बर'खौ आं नैबे प्रग्रामाव नुदों आं गोसोखांदों बै जोंजों बैसागो जानायासो नामा होननानै दानि बिथाङा बुंबाय बिथाङानो आं दुखु मोनबाय बिथांनि खोथाखौ खोनानानै जियानो जाया मानो बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनैथों आं बेखौनो इसोरनि सेराव आरज गाबबाय मानो होनना बुङोब्ला बिथांजों आं गोबां मोसादों रंजादोंमोन बै समाव दाथ' नुवाखिसै गोलाव बोसोर जाबाय दा जियानो नङा जोङो हारिमुखौ जों बिदिनो जों लांफानांसिगोन आरो नैबे रंजालि बैसागोआ जों लोब्बा लाखिनानै जि हारिमु बिलिफां आयदा लाखिदों बिनि गेजेरजों मात्र जों खुंनानैल' जोङो फोजोबनायखौ जों साननो नाङा बिनि गेजेरजों जोङो माबा मोनसे फिथाइ थायहोनो हायो नामा बेखौ जों सिन्था खालामनांगोन आरो नैबे खासिया फोथार गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं आगोलनिफ्रायनो फोथायनाय दं दासिमबो फोथायबाय थायो मानो होनना बुङोब्ला जोंनि खाग्राबारि ओनसोलनि गेजेराव खासिया फोथार गामिया बयनिख्रुइबो शिक्षित गोनां शिक्षायाव आगबारिनि गामि होननानै जों बयबो मिथिगौ आरो बेवहाय गोबां रोंखा राखा सुबुंफ्रा गामियाव बुंफबनानै दङ बेवहाय न'खरा एसे खम किन्तु बेयाव फरायनायनि बिबाङा शिक्षानि बिबाङा बांद्रायखा जाहाथे बेजों लोगोसे जोंनि हारिमुखौबो फोथांनानै लाखिलांनांगोन आरो फरायनायजों लोगोसे गावनि राव मोसानाय गाननाय जोमनाय रोजाबनाय गासैखौबो जों लाफानो नाजानांगोन जिहेथु गोदान बिटिआर सुक्ति जाबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनफ्रोमबो बिथिंखौ जौगाहोनायनि मोनसे थिरांथा लादों आरो बे सुक्तिनि गेजेरजों माखासे जौगाहोलांनायनि मोनसे थिरांथाखौ लादों नोंथांमोना मिथिगौ बिनि गेजेराव नैबे हारिमुआवबो मोनसे आरो बे हारिमुनि गेजेरजों मोसानायजोंबो मानसिया गोबां अनेक खामानि मावनो हायो जेरै खेला दुला गेलेनानैबो मानसिया मावनो हायो बिदिनो रोजाबनाय मोसानाय बेजोंबो नोंथांमोना दावगालांनो हागोन जिहेथु दा फिल्म इन्डास्ट्रिखौबो जौगाहोनायनि मोनसे गभर्नमेन्टआ सिन्था खालामदों आरो माने मोसानाय
रोजाबनाय बिनि प्लेटफर्मखौ होनो थाखायबो गभर्नमेन्टआ सिन्था खालामदों आरो जोंनिया गोजोनथाव खौराङा बेनो कालसारनि हारिमु बिफाननि इएमखौ जोंनि न'खर सेरनि नसुं सेरनि बिथाङा मोनदों दा बिथाङा हारिमुआव बारा इन्टारेस्ट गैया जोंहा इएम सार बिथां दावैसाया हारिमुआव बारा इन्टारेस्ट गैया थेवब्लाबो प्रमद सारा बिथांनो बे दायित्वखौ होदों मानो जिहेतु हारिमुआ जोंहा गोलैनानै थानाय बेखौ बोखांनोब्ला सासे स्ट्रं सासे इएम नांगोन होननानै बिथाङा बुंबाय थादों आरो जोंनि बर'फोरनि साननो गोरों मेलेमजिबि गोनां मानसिफ्रा बुंबाय थादों बेखौ जुदि बोखांनोब्ला बेबायदि स्ट्रं इएम नांगोन नङाब्ला जोङो फान्डफोरखौ बोना लाबनो हानाय नङा आरो माखासे मावनो गोनां खामानिखौ जों मावलांनो हानाय नङा जिहेतु जों हारिखौ गेरेमसा हारि दानोब्ला जोंनो मा नांगोन राव हारिमु थुनलाइ गासैखौबो नांगोन होननानै बुंदों बेनिखायनो हारिमुआ गोबां गोलैनानै थालांदों आरो नोंथांमोना मिथिगौ दाख्लैबावसो गेलेलांदों बिथां बिधानसभानि एमएलए आव बिस्वजित दैमारि बिथाङाबो जोंनि बर'नि सासे गेदेमा बिथाङाबो बुंबाय थादों हारिमुनि थाखाय नैबे सोरखारा जाहाथे मोजां बाजेट लानानै फैसा गारो जाहाथे खमैब्लाबो बोसोराव 5 कौटि हारिमुनि थाखाय गारनांगौ होननानै बुंबाय थादों आरो बेखौ लानानैनो बे खामानिखौ मावनो हागोनब्ला बिथां दावबायसा बर'आसो मावनो हागोन होननानै बिथांखौ बारे बारे बुंबाय थादों बेयो आंनो बेखौ नाङा होनना बुंब्लाबो बेनो होगोन बेनिखायनो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जों हारिमु आफाद जायखिजाया हारिमु बिफानखौ जों गोजौ थाखोआव लांनो हागोन आरो बे गामियाव मोजां सासे मेथाइ खनगिरि बेवहाय उथिबोदों जन्मुनि बर' बिनानाव बिथांनि मेथाइखौ जों खोनाबाय थादों आरो बिथांखौ जोङो एसे आर्टिस्ट एसोसिएसनाव प्रडिउसार जोंनियाव प्रडिउसार एसोसिएसन दाबाय सेन्ट्रेला बे प्रडिउसारफोरनि गेजेराव रायज्लायनाय जादों जे गोदान उथिबोनाय रोजाबगिरि मोसाखावरि बिथांमोनखौ सावथुनफ्राव माने बाहागो लाहोनाया दरकार होननानै आरो बेवहाय जन्मुनि बर'खौबो जोङो सावरायनायाव बिनि मुंखौबो लानाय जादों जाहाथे जायखिजाया जोंनि लकेलाव जोंनि भेरगल जिल्लानि सिङाव थानाय जायखिजाया सावथुन जुदि दिहुनोब्ला बे सावथुनफोराव बिथांखौबो दोंसेब्लाबो मेथाइ खनहोनांगौ होननानै जों बेखौ लानानै दोननाय जादों आरो लोगोसे बे कटलानि बे रोमै बर' बिथांखौबो जोङो लानाय जादों निश्चय जों खम समनि गेजेराव बिथांमोनखौ मेथाइ खनहोनो जों हागोन आरो बेबायदिनो जों मानसिफोरखौ गोजौ थाखोआव जों लांनो नाजानांगोन जिहेथु गेलेनाय बादायलायनायाव जेरै जा प्रमिला दैमारिमोन दङ आरो बै जोनोमपुरनि गोजोनमान दङ नामखौ गोसोआव गैला बेबायदिनो जोङो ओनसोलखौ जौगालांहोनांगोन आं बाराखौ बुंलिया आं फैबाय थानाय समफोराव आं बे काछार भटारनि रायजो राजा बिथांमोनखौ आं लोगो मोननांगोन आं बेखौ आसा फारिनाय थाबाय